गोदान ब्लगाव बयखौबो बरायनाय थाबाय ओमफ्राय मा होनो मोसानो ओंखारलायबाय नै बाथौ खेराइ रिजर्टआव बिपिएफनि बाथौ खेराइ रिजर्टआव मोसाहैनो मिथिं दंनो ओमफ्राय जोंखौ मोसानो लेंहरदों नालाय ओमफ्राय जों थांनोसै आरोना सातथायाव सिखारना खिबाय सातथायाव खिथु सुबाय रावबो होगोन आं आठथायाव मोखां सुबाय हाथाय हुनानै नोंसोर दुगैना दुगैयाखै? आं 6टा 20आव दुगैदों 6टा 20आव दुगैबाय ओमफ्राय 6:30निफ्राय टिउसन लाबाय बै खैजाय फिल्डआव बास गोजा मिथिंनि बास आंहा लाब मोनलाबायदों दुगैनानै माबा आगरखा बुरजाथार नामा स्टुडेन्टफ्रा माइनावलाय अफिस माने जों देलायथ'वाखै दा जायगा मोनहैबासो देलायनोसै दा सिखार गोदान मुब्रुं बुथे गोजामोन गाइसमोन दा रेजर्टआव सोरबा लोगो मोनबा ओंखाम जाबाय थांदो भिडिअखौ अखानायैसो होगोनब्रा लाइभ भिडिअ आरो गाबोनबो होजाबावनायनिसो नंगोना नङा सोलाबाना दाख्लैनिबो आंहा बुगाव गावनो गावब्राजबाय जेबो गैया नामा बुगाव देलायस्लाबनाया एसे खानायखौ बोखोफिननांगोनलै माखासे जानाय नङा खिलिब खेबफिननांगोन बांद्राय हगारबा गाज्रि जाया थांनोसै देलायबा जों दायो मोनफैबाय सान्दुङा जा गोसा माया सोंखो मोनफैबाय थांबाय नालाय मानो ओंखाराखै जोंना नै बैयावसो मोसानांगौ ओमफ्राय आं इयावसो मोसानो मोनगोन देलायगासिनो सिख्लायफ्रा देलायगासिनो देलायजोब्बाय एबार ओंखाम जाहैनोसै बिबार फेरना होलाय आब' लोखौ ओंखाम जाहोनोसै सासे मालायाव जादि हारसिं देलायगासिनो बेदर मोनजाग्रा मोनसेया सिन्था जादों बेदर मोनजाग्रा मोनसेया आंनि बिबारा भिडिअसो बयनिबो मोखां बिदि गेजेराव लांबाव मबाइला आंबो मबाइला एसे पेकिं फोदानद्रायबाय जालाबायथारबाय मेरला दे बेखौ बोखारना दे जाबाय दे आंनि सासे जानाय भिडिअ खालामबाय गोसोमसो बे गवा नै बे गोसोम दंसो मोजाङाखै सफैनाय दसे देलायबाय ओमफ्राय ओंखाम जाबाय दा लांफै आंखौ बथलखौ बस'क फुबाय आरो माथो बिजिनेसनिफ्राय हाबासिम खोनादों ओंखामा बोरैबा मेगन थानाय आंनाव हाबखालाजोबदों ओंखामानो मानो हाबा बिलाय जासोमनाय माबा नांगौ बानायनाय थावा खालामनानै जानाङा मोनजाङा मेले मेले नङा बिला फैयालासिनो मोनसे र'आनो फैदों ना गयनि गामसे मालाय जानो सुखुवा होननानै जायाखै जानोसो नांगौ बावनो थादों आरो मालाय गावनि सुबिदा बायदि जाबो जी bisa kami tuh kayak udah mulai dan sampai tuh kayak bilang lagi pas teman tua tuh udah gitu tuh nggak
गोदोनोसो सामब्रामफोरना थाइदें फिलिमोनबा गोबाव फुटखायाखैमोन नायाखै गोथाव ना ननजिदा रसमियालाय गोथाव मोनदों ना हाबा जानाय गोजासिन ना गोनां गोथाव खागोन बै सोरनिबा थिमासो हाबा जानाय गोजा होननायसो खोनादों स्लिम जाजोबखाबाय ओमफ्राय लाब्राल'सो नैबेहाबो स्लिम सुब्रेवब्रेवथारनाया ओमफ्राय बैना अमानो जाबाय बेहा जाखांबाय दा फुल जागासिनो गोथाव मोनदों रेहाय इयाव फट' लाखांबाय जगाय जाबाय ओमफ्राय सेस गोलोमजोब्बाय जों साब्रै खननै मोसानांबाय फार्स्टआव 8 जन सेकेन्डआव साब्रै खनसे हाला आं नैबे माथाफोरखौ हाला जि दावराव रिल्स फाग्लिफ्रा रिल्स बानायगासिनो ओरै बानायलाय सासे टेन्ट' गोमाबो जों मोननै मोसाखांबाय आरो मोनसे मोसाबावनांगौ ना मेंसोबाय ओमफ्राय एफा खम आंखौ बिदि भिडिअ खालामलाय थाबायना आं बिदिनो दे बैनिफ्राय जोंहा मोसानाय जोबखांनानै ओमफ्राय फट' भिडिअ खालामनो थिनदों आं बेखौ दोनथ'दो दे ओमफ्रायो जों दा जोब्बाय नालाय फट' लागासिनो जाय फाराफारि फट' थांनोसै फिसा माबा होनदों बारा लेट खालामला थांसै मानसिफोर दंलाबायो जोङो फट' लागासिनो सिरि भिडिअ बानायनो रिजर्टआव फैलाय बिदिनो थालाबायनो मोननाया ओमफ्राय लानो मोनो फट'खौ अब्लाबो जों सिरि लादों मिथिखायो मोसानोसै होननानै माबा आं